NRLM তরফৰ পৰা আমাৰ বাক্সা জিলাৰ প্ৰশাসন বিভাগৰ পৰা যেটো নিৰ্দেশনা মৰ্মে বগামাটি বনবস্থলীত কেইটামান SOP দিয়া হৈছে সেই SOP লৈ আপোনালোকক আমি বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাব বিচাৰিছো যে বগামাটি বনবস্থলী বনবস খোৱা সময় ৰাতিপুৱা 9টা বজাৰ পৰা আবেলি 4টা বজালৈকে সীমা বান্ধি দিয়া হৈছে সেই আপোনালোকক সময় লক্ষ্য ৰখাৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছো লগতে বনবসকাৰীত কোনো ধৰণৰ আপোনালোকে প্লাষ্টিক যতে ততে নেপেলাব প্লাষ্টিক ব্যৱহাৰ কৰাৰ বন্ধ কৰি দিয়া হৈছে লগতে খুৰাপান কৰাৰ পৰা আঁতৰি থাকিব লাগিব কিয়নো খুৰাপান বিক্ৰী আৰু খোৱা বন্ধ কৰি দিয়া হৈছে লগতে কোনো ধৰণৰ ভাইব্ৰেচন সাউন্ড ভাইব্ৰেচন আপোনালোকে কৰিব নোৱাৰিব বগামাটি বনবস্থলীত আপোনালোকে কোনো ধৰণৰ সাউন্ড পলিউশন কৰিব নোৱাৰিব সেই আপোনালোকক আমি জিলা প্ৰশাসন বিভাগৰ পৰা আৰু আমাৰ সোসাইটিৰ পৰা আপোনালোকক বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছো ধন্যবাদ खुलुमबाय बयनिसिमबो जोंनि दावरायझार इक' टुरिजम ससाइटि बगामाटी लावखार ओंखाम जानाय जायगानिफ्राय जोङो दिनै डिसेम्बरनि 8 अक्ट' 2024 मायथाइ जोंहा तामुलपुर जिल्ला आयेन आफादनिफ्राय जितु मोननैसो SOP जोंनिसिम दैथायहरनाय लेखायै जों दिनै जोंनि दावरायझार इक' टुरिजम ससाइटि बगामाटी लोगोसे जोंनि नालापारा रेन्जनि रेन्जार सार बिथां आरो तामुलपुर रेन्जनि रेन्जार सार बिथां लोगोसे जोंनि सुवागपुर आउटपोस्टनि IC सार बिथां दङ आरो तामुलपुर सार्कल अफिसार बायदेव बिथाङाबो जोंजों एखे लोगो दिनै थानानै जिहेतु देग्लायनि लावखार ओंखाम जानाय बिथांमोननिसिम रायजोफोरनिसिम SOP जोङो फोसावनो सानदों जे नंगौ जोङो दिनैल' नङा दिनैनिफ्राय गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो जोङो नैबे बगामाटीयाव लावखार ओंखाम जानाय जायगाखौ फोसाबगासिनो दङ लोगोसे गोबां जायगानिफ्रायबो बेहाय लावखार ओंखाम जानो फैनाय जोङो नुनो मोनदों आरो बेयाव जोङो जोंनि ससाइटिया गोबां रोखोमनि जेरैबायदि नांगौ हेफाजाब नांगौ जों बेफोरबायदिनो हेफाजाब होबोदों लोगोसे जोंखौबो प्रशासन आरो जोंनि आयेन आफादनिफ्राय गोबां रोखोमनि थोजासे जोंनो मदद होबोदों आरो जोंनि जिहेतु फोसावगिरि निउस बिथांमोनाबो जिहेतु गोबां रोखोमनि जोंखौ हेफाजाब खालामबोदों दा बेयावनो जोङो मोननैसो SOPआनो जाहैबाय जिहेतु दावरायझार लावखार ओंखाम जानाय जायगाया नैबे मोनसे फरेस्ट एरिया बेखायनो जिब जुनारनि थांलाय फैलाय होंगो दोंगो सम सम जायो ओंखायनो बेखौ नोजोर होनानै जिहेतु जोङो नैबेयाव प्लास्टिक बाहायनायखौ जोङो बन्द खालामदों प्लास्टिक बाहायनायनिफ्राय गोजान जानांगौ आरो जेब्लायबो डास्टबिनखौ बाहायनांगौ जेराव मेराव प्लास्टिकखौ गारनो मोना लोगोसे जौ सेरेब बिदि लोंनो मोननाय नङा बेयाव लोंनायखौ जोङो होबथानाय जादों आरो जायफोर लावखार ओंखाम जानो फैनाय समाव बायदि रोखोमनि गिदिर गिदिर दामग्रा आइजें लाबोयो जों बेफोरखौ जोङो बन्द खालामनाय जादों जाहाथे बेयाव साउन्ड पलिउसन जाया आरो रंजानाय बाजानायनि थाखाय जोङो बिथांमोनखौ साउन्डखौ जाहाथे लासै दामनानै रंजायो नाथाय भाइब्रेसन जाया खालामा जों बेखौ जोङो बयखौबो खावलायदों आरो बेयाव गासैबो बिथिङाव जोङो ससाइटिनि गाइडलाइन जोङो होना दोनदों बे गाइडलाइनफोरखौ जाहाथे बयबो बाहायो बेनिफ्राय बेयाव जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जेरैबायदि हाग्रायाव जोङो थांनायखौ जोंनि ससाइटिनि पारमिसन नङाब्ला जोङो बन्द खालामदों थांनायखौ
आरो बेयाव दैयाव जानला मानला गेलेनायखौ जोङो बन्द' खालामदों। बिदिनो गोबां रोखोमनि SOP दङ। लोगोसे बेयाव लावखार जानाय ओंखाम समा जाहैबाय फुंनि 9 बाजिनिफ्राय मोनानि 4 बाजिसिम होनाय जादों। जोंनि आयेन प्रखाखन बिभाग आरो जोंनि ससाइटिनिफ्राय जोङो रुल एन्ड रेगुलेसन जों बानायना होदों, जाहाथे मोनफ्रोमबो जोंनि रुल एन्ड रेगुलेसन SOPफोरखौ रायजो राजा बिथांमोना फालिनानै जाहाथे फैनानै बयबो बिसि फिसा फेमिलि लानानै गोदान बोसोरनि बा मोनफ्रोमबो समाव फैनानै रंजाफैनो हायो, जों बयखौबो खावलायदों। आरो जोङो फैबाय थानाय गोदान बोसोरा जाहाथे बयनिसिमबो मोजां थाङो, जों बयनिसिमबो जोङो मिजिंथिनानै जोङो बयखौबो गोदान बोसोरनि खावलायबाय आरो जों बयखौबो बरायबाय। लोगोसे जोङो प्रखाखन आरो ससाइटिनिफ्राय जेसेबां नांगौ जोङो बयखौबो मदद होलांगोन होननानै जोङो दिनै नोंथांमोननि सेराव जोङो फोसावदों।